Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायना लागोन जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय मोनानि भिडिअ आरो मोनानि ओंखाम जानाय टाइम जाबाय दायो ओमफ्राय दायो जों जानो नागिरबायानो ओमफ्रायो बिनानावा जोंहा बिगुमैनि खामानि मावनायखौ नायहैनो होनगासिनो गाबोन फुङाव जोङो थांगोन आरो बेरायनो नोंथांमोननोबो दिन्थिगोन आङो ओमफ्रायो नोंथांमोना बिदिब्ला मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो दिनैनि भिडिअआ दिनैजों गाबोनजों एडिट खालामनानै दाजाबनानै हगारगोन आरो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दे लोगोफोर अननानै नायलांबाय थादो दिनैनि ओंख्रिया आलुजों बयलार संबाय आरो नै संखांबाय आरो दायो जानोसैलाय लोगोफोर जोंहा खान्थालफोरखौ माबा जानोसै नामा आंनि सिबिजों गोथाव मोनदों बेखौ बानायनायखाय गैलाबो नै आं आसार बानायनाया खान्थाल आसार बानायनाय गैला जाजोब्बाय गावहानो जाजोब्बाय बेजोंसो ओंखाम खहाबा जानोसै लोगोफोर नै लोगोफोर ओंख्रिया गिदिर दं गिदिर जेब जेब आरो नै हासबेन्ड संनाय जोंहा ओंख्रिया बयलारजों आलु ओमफ्राय नै दं खान्थालनि आसार ओमफ्राय नै दहायनि थाइबें ओमफ्राय नारें हालदै दं मोनसेल' संबाय दिनै हरखाय गुड मर्निं लोगोफोर नै दायो जोङो फुंनि बेरायनो फैलायबाय दायो हासबेन्ड खामानि मावनायखौ नायनो फैबाय जोंहा फुंनि सिखारनानै बेरायनो फैलायबाय जोंहा हासबेन्ड खामानि मावनायथिं नै फेक्ट'रिया सापात फेक्ट'रिया फैलायबाय बिथिं ओइ मोनसेयाव मावो आरो सासेया गुमैया मोदान जोब्बायसो मोजां नुगौमोन फुल दंसोमोन नैबेयानो जोंथिं फैबा फार्स्ट नुफैयो आरो नैबेथिं सिनारिखौ नोंथांमोना नायलांबाय थानो बिदिब्ला नै लोगोफोर फुला गोमो गोमो बारनानै दङ मेरला फुल दंमोन आरोना ओमफ्राय दायो फुला जोब्बाय नै बेसिमाव आरो खामानि मावनाय जायगाया ओमफ्राय नैबेनो फार्स्ट ओमफ्राय बेनिफ्राय खिथालांगोन आं नोंथांमोननो नै थांसिथ'दो नै बेसेबा गुवारखा नैबे मोनसे आरो नैबे मोनसे मोननैजों मोनसे आरोना ओमफ्राय नैबे खामानि मावग्राफ्रा थायो आरो माने अफिस आरो माने खाथियाव बिबार दङ आरो ओमफ्राय थांनो मोनासै जोङो नै बेनिफ्राय सुरु बिबारफ्रा बारथ'वाखै दा बेसेबा गुवारखा ओइथिंबो जोंथिंबो दङ जोंथिं थांनायथिंबो माबाखानाय आरो नै बेनो आरो सासेया मावनाय जायगाया फुल दंसोयोमोन जों दायाव खाथियाव थांनो हालाना ओमफ्राय नैबे गेट आरो हाबग्रा गेट हाबलांग्रा गेट आरोना ओमफ्राय नै बे मोनसेनिया नै जा गिदिर गिदिर गारि थाफैयोमोन आरोना दिनैसो गैया बेलेग जायगानिफ्राय साप्लाय लांफैयोमोन नालाय साहा बिलाइ ओमफ्राय नै गुमैमोननिया पेकेट खालामग्रा आरोना सापात पेकेट खालामग्रा ओमफ्राय बिसिनिया सापात उनग्रा आरो नैसिना नै मोनसेनिया मोननैजों मोनसेयानो फेक्ट'रिया होमबाबो माने बिनिया पेकेट खालामग्रा बिनिया माबा आरो सापात उननो हरग्रा जोबाखैसो जायगाया इसिबां नैयाव आरो रेसन रानो आथा माइरं रानो आरो नैयाव नै इथिं दंबावोसो फै
बेनिफ्राय सिम दंखायो आरो गुवार मानिथार लोगोफोर ओमफ्राय नैनिफ्राय एसेबांबाव दंबावो बेनिफ्रायबो एसेबां दंबावो आरो मानसि दं बिथिं थांथ'लाहाय ओइदिनो फुलाबो जि मोजां बारदोंमोन एप्रिल फुल गोजानो दाख्लै साननैसो हस्पिटाल दं आरो ओमफ्राय नैबेयो सापात रनग्रा बिसोरनि पेकेट खालामग्रा नैबेनो आरो खामानि मावनाय जायगाया ससे थांबावासै जोङो गुवारानो खामानि मावनाय जायगायालाय थांजोबासै आरो जों बिफांनि फुला जि बारफबनानै दंमोन आरो दाख्लै साननैसो दासो गैला नै दायो सिरिस्र' जोब्बाय आरो ना ओमफ्राय नै जायो जों इयावनो थांगासिनो लामाथिं मानसि फैदों नामा नाहरगासिनो आङो लाइस्लाब लांना बोख्लायलाय उनैखौ फुजानि बोख्लायलाय उनै इलाय नैबे बारफबसोदोंमोन आरो दाख्लै गोजानो दंफांनि बिलाइखौ नुलायलायाखैमोन ओइ फांसेयाबो बेबायदिनो आरो नै बिबारा जि मोजांखा लोगोफोर गोजानो थुबजा बारो आरो जि मोजां नुदों बारफबबाथाय दायो न'आव थांसै लोगोफोर जोंहानो नै बिनानावा एरगासिनो जोंहा थास' बिथ'रिजों ना गोरान ओमफ्राय आलु होदेरदों आरो दै होथ'वाखै एवगासिनो दायो नै फुंनि साहाखौ लालमहन गोजाजों लोंसै लोगोफोर आंहाबो लोंसै लोगोफोर दायो साहा ओमफ्राय फुङावनो खुरना होबाय बाबानो ओमफ्राय आरो हासबेन्डनोबो खुरखाबाय बेहाबो खामानियाव थांनांगौ बाबाया थांनो ओंखारबाय नै जाखो आयु बाजारनिफ्राय थांनो थांबाय बाबाया नै जोंहा दायो जों ओंखाम जानोसै लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय